लोगोफोर नै मैया जोङो रिया आब' ब्रह्म फैसा हरनायजों फिल्टार मोनसे लाना फैनाया जेसेबां खामानि होदो माने सिङाव फिसा फिसाखौ होनानै माने सायाव बेखौ होना होबाय खामानि होबाय नुदोंना माने जों गिदिर लाबखादोंमोन आरो मोनसेयैनो जेसेबां खामानि होदो बेनिफ्राय जों दा आरो नै ओंखामजों बेदर जालांगोन दिनै ओंखाम जाहोगोन ना जाहोआ आंनो हा ओइ जाहोआबा थांगोन नैला बेदर लाना फैबावदो जोङो दा बे बेदरखौ जोंबो दिनै जाना थांनोसै लोगोफोर जोंहा माने बेदरानो थोआसै नामा आब' मन्जुला हरनाय फैसाजों जोङो बेदर लाबोदोंमोन बेजोंनो ओंखाम जाबाय सोरबा सोरबा बेदर जाया दे जा दे आब' मन्जुला हरनाय बेदरखौ जों गासैबो जाबायना नै जोंहा बडि बिल्डारा आंनि आब' सनाया आंखौ आगै लिंनांगोन दे नोङो आंखौ बावनाङा दे गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ लोगोफोर आरोबाव खेबसेबाव फिन फैफिनबावबाय बरबारियाव फैनायनि जाहोनखौ आं खोन्थागासिनो दङ आरो दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि आंनाव कमेन्ट फैबाय दङ सासे फंबायनि आदा नों गुबुनखौ जाबायदि मोजां हेफाजाब होदो आंनि न'खरावबो हायोब्ला बेफोरबायदि हेफाजाब होफैलै आदा आंनि आइया उदैयावनो मोनसे माबा जानानै दङ अपारेसन खालामनो फैसा गैया होनना बुंदों जोबोद दुखु मोनदों फंबाय नाजानि फंबाय ट्राइ खालामगोन हानायमानि लोगोफोर दिनै बेवहाय फैनायनि थांखियानो जाहैबाय जोंहा बिजनिनि सबायझार मन्जुला बसुमतारी प्रभात बसुमतारीनि बिसि माने चिरांनि माने सबायझार जायगानि MCLA प्रभात बसुमतारीनि बिसि मन्जुला बसुमतारीया जोंनो दाख्लै जों बुंनाय लेखा जों एनिथिं MJ फंबाय आरो आंजों माने रायज्लायनानै जोंनो दिनै फुङावनो 10,000 फैसा सोनानै हरदों बेनिफ्राय जोङो लोगोफोर 10,000 फैसाखौ जोङो दिनै बिसोरनि रायजोफोरा बुंनाय लेखायै जोङो दाउ बेदर लाबोबाय माने जानाय लोंनायाव जोङो 5,000 खरस खालामदों बेनिफ्राय जोङो बिसोरनि आखायाव दा जोङो 5,000खौ माने होलांनो नागिरदों ओइ बडि बिल्डारफोर आंनिथिं नाय आं नोंसोरनो माबा मोनसे होनो लाबोदो जोंना चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय प्रभात बसुमतारी होननाय बिनि बिसि मन्जुला बसुमतारीया माने सबायझारनि बिसोर MCLA बेनिफ्राय जोंनो 10,000 रां हरदो दाख्लै जों जा फंबायजों आंजों भिडिअ बानायनानै हगारबाय ओमफ्राय 10,000 रां हरबाय बेनिफ्राय जों बेयाव रायज्लायहरदोंमोन जानाय लोंनाय माबाफोर नांगौ नामा बेनिफ्राय बेदर लाबो होननायखाय जों माखासेखौ माने बेदर दै बायदिसिना जानाय लोंनाय 5,000नि लाना फैबाय बेनिफ्राय नोंसोरनो आखायाव 5,000खौ जों होनोसै दा आब' मन्जुला बसुमतारी बेखौ सबायझारनि MCLA नि वाइफ हिनजाव मन्जुला आब' साबायखर थाबाय जोंनो नोङो अननानै हरबाय जौगागोन नोङो अराय सम जोंखौ बिदि दुखियाफोरखौ नाहरनानै नोंसोरो जोंनि गाबखांनायखौ मिथिनानै दिनै नोङो जोंखौ राहा हरनायनि थाखाय धन्यबाद हरबाय नों दिनै जोंनो उदैनि फारसे उखैनायखौ बुंसार होनो नोङो जोंनो साबायखर हरबाय बेनि थाखाय धन्यबाद होबाय आब' नोंखौ मायबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आब' निमाहा हो जोङो दुखुनि राहायावनो नोंखौ जेबोबो होननोबो हाला जेबोबो साबायखरबो होनो हाला बिनि थाखाय जोबोद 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 साबायखर होबाय जोंनि बे ओनसोलनिफ्राय बरबारि ओनसोलनि बाथौ मन्दिरनिफ्राय आब' मायबाफोर गोरोन्थि जायोबा जोंखौ निमाहा हो आब' बयखौबो गेदेर गोलाव नोंथांमोनखौबो होनबाय थादों आङो जुदि मायबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा हो होननानै जों गथ'फोरनि थाखायसो जों रावनावबो माने बिनोबो लाजियो थेवबावबो दि नोंसोरो जोंनो निजिनो जासिना हरनायखाय जों नाजावदो
आब' मायबाफोर गोरोन्थि जायोबा जोंखौ निमाहा खालामनानै होदो बा जोंनि गथ' गथायखौ बुजिनानै नोङो इदि जोंनो अननानै हरदो इनिखाय हाजार हाजार धन्यबाद साबायखर थाबाय नोंसानि न'खराव गासैबो मोजाङै गासैबो थाथोंसै इनिखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय आब'। आङो नोंसोरखौ फंसे बाथ्रा बुंनि दै बेयाव गासिबो बडि बिल्डार गोजा मिथिबाय नोंसोरो मोदोमखौ खम खालाम दे बडि तो कम करबी दे बॉडी तो बहुत बॉडी बिल्डर याते सब है क्यों क्यों कैसे जाना आजिकल प्रेसार बहुत डेंजर है जार मानु बॉडी बेसि হয় শকত হয় প্রেসার একদম 180 150 ৰ ওপৰত গিলে মানুহ মানে পৰি কেনে ষ্ট্ৰক হলি আৰু অপাৰেশন কৰবা লাগা হয় জিন্দগী বৰবাদ আৰু কারবা প্যারালাইসিস হয় কেনেকে মুখটোই তেৰা হৈ যায় ইয়াৰ কাৰণে মাংস সাংস খাওয়াটো বেছি ডাঙৰ বস্তু নহয় নিজৰ ফিটটো ৰাখিবি চাইটো মোৰ বাইদেউ হয় ইও বাইদেউ হয় বডি বিল্ডার গটাই মোক মানে উঠাই কেনে পেলাব কম আজি মানে মই কবা লাগা নাছিল ইমান দুখৰ মাজ হলিও মই আপোনালোকৰ সেবৰ কাৰণে কৈছো মানে প্ৰেসাৰটো এনেকুৱা বেমাৰীটো মানুহটো স্পট ডেড হৈ যায় আৰু নমৰলিটো আৰু জিন্দগী বৰবাদ হয় প্যারালাইসিস হৈ যায় আৰু ষ্ট্ৰোক হলি ব্ৰেইনটো কি কৰবা লাগা হৈ যায় পৰি কেনে ষ্ট্ৰোক হৈ যায় তেনে ব্ৰেইনটো অপাৰেশন কৰবা লাগা হৈ যায় হ্যাঁ হলিও খাওয়া গিলা মানে বেদर जानायनि नाम जायो नोंगो थेवब्लाबो दिनत खुबा नालागे मानु हा बडिটো कम करबा लागली दिनत मानु खुबाय नालागे दिनत किच्चो खुबा नालागे हा दिनत जुनि मानु बेसि खुबो ना एतो किबाটো बेसि হৈ যায় प्रेसार बेसि হৈ যায় दिनत खुबा नालागे मोजां दे आब' बिराद बारायबाय इगिला गटाय बिग হৈ যাব बडिটো उठाबा नरलि गटाय सानाय जाजोबगोन बिग হৈ যাব गटाय बेमार हबो खंकाले इच्चाय मरबो होइसे नाকি मरबो हुआ নাই हां गाज्रि मोनना दे आं नोंसोरखौ माने रंजाथों ना मिनिथों होननानै बुङो ना ओरैनो बडि बिल्डार माने मिनिथो आब'मोना मिनिथो फंबाय सानना ला दे बिफं साननानै ला आंखो लोगोफोर